Talking hambai chini cocktail media no. Okay. Actually mau chini bobagara jepur hunger strike tongkha. गाफुर बोसामा तंगो खाली हाथ जाऊंगा लेकिन मैं जब लौटूंगा तब खाली हाथ नहीं लौटूंगा नि सामानि गाबो कासे चिन पारनि बो ले आफुर खा खामजाक जों बो चिन पारनि नgi थांलायखया गोबां लुकुरुं थांलायखया थांगै बबागारे बाक्सनो हांगार स्ट्राइक बो पालायलायखया ओंखाय ताबो आबनो जे मानसि मा हाय कायसा मकुनो चिनि बिजय मिसिल बुया जस्ट बबागारा चिनि बागै तुइ फायमानि जे एकॉर्ड जे चिन बागै साइन खै फायखया अकबुक जातंगै आबनो जस्ट हामजागै तिनि जों चिनि अकबुक जातंगमनि जे ओ तामसानाय मानसि सिबाय मा हाय काटा आबनो सय मानसि खलाय बसकांगो अबतो गोबां मानो लुकुरो फेर सेर हायकाबा ओ फीडबैक दिलायखया बबागारानि अबो जे आगि वो इंदिरा गांधी चुक्ति हाके दो फेरगै थांनाय दाय सय खलायपानो अबंगलाक ताबनो बिसिङबो गोबां मा लुकुरो एलायन्स अगुं खानै वान सक लायै ताय बबा हाके बसकांगो सों बबागारानि तिप्रामा थानो सपोर्ट खायनि कक बांलाय माने तै अबो कानि नाहाबुं बबा हाय वान सक नादि आं तो खरकसा आर्टिस्ट से आं निनी तामसाने पॉलिटिक्स बे कोनो आनि कुन लेना ना करै हाइपुनो बबागारनो बेलाय हामजागो तां हिमल बबागार खरकसा कुबै बरक ओंखाय जों कुबै बरनो लगिरना नांगो कुबै बरनो जों चुबाना नांगो ताइसे बबागारा चिनि तिप्रासा मगे आसुक ब चाया नङा खाय बिन न खु खिबि दङबा जोंहा बागै बबागारनो लगिरनो बान्ता ओंखाय आंगामो सानमु चंगो बुइ बाक्सा सानाय न हाइपुनो जेटा काहाम हामिया बेबाग नों बुजिनाय याबे मासेताय बसकांगो तो केन्टु रसामुं ताय मसामुं बान्यो चिनि कल्चर ताय चिनमुं ताय हुकुमु मुकुमुनो लबजागै ताय गुजागो बबागार नों एजा कायसा रसामुं न तैयो गोबां मा बबागारनि तैयो न सिगांगो सोंनुखा जत बरनो बनुखा ताबो बसकांगो बबागारनि बागै लबय रसामुं ताय मसामुं ताय कल्चरगो बबा हायके बबागारनि थानि ताय लुकुरुं थानि ककसाना मुसुं ताय ख्लाइटं जतनो आंगो कक सानामु चंगो चिनि जे आर्टिस्ट रक जतनो जों हामजागै न चुबाय तंलायो जों अर कुनो मानन बागै एबा खे जोंनो रुजागो बाहाया ओंखाय बुसकांगो बबागारनि बागै जों तेबो चाइतकनाय लुकुरुनि खाव बाहायके बबागारनि तेबो हामजाना बागै जों बाहायके बबागार चुबाय मान ओंखाय जों रिचामनार बाक्सा नर खाके बदल खाय जों कुनो जरा जरफोर थांबाय आरो हायफोनो जों चिनि खरांबाय चिनि बोखानि जे मुचुंमानि आबनो जों तामसानाय फुनुगिरि उता माहाय ताबक सगजरते कायसा बबागारनि ति जे हांगार स्टाइल रक गोबां मानो लुकुरो मकलनि मुक्ति गलायलाय जाक नरत कायसा सिनि तिप्रा हासन तिप्रा सारंनि आर्टिस्ट बा रोजाब फोरोंनाय बा गोबां मा बबागारनि बागै मुक्ति खिगलाय जाक मुक्ति खिगलाय माने बिसिंति कुनु कायसा वान सक मोनताय कुनु कायसा सिमुं ताय कुनु कायसा लाइबो मास सरान जाका साना थांखाय बबागारनि बागै तो गोबां मासे लाइबो मांनाय तां हिमालय चिनि बबागारा बासगोन हामजागो गाबा हाकिना बबागारना नासिगिनाय गोबां लुकुरक जे रचामु हामजानाय बरक रचामु सिक्या बुसकांगो अ रचामु रक बेबागनो कायसा हिस्ट्री बबागारनि जे सामुं जेफ्रु इतिहास नाय आफुनो अ रचामु आसकिनो कुचुको कायदंनाय कायसा हांगार स्ट्राइकनि बागै वान सगुताय सजाक दत किसा बखावो हेन्डे जानो रक्त हांगार स्ट्राइक न तुइ आं अलरेडी कायसा नस नखर कानि नर रिसेंटली जेफ्रु हांगार स्ट्राइकनि बबागार जेफ्रु चिन्ति प्रफ फाइनान्स हालसा सगांग नखरो आबंके थै माननिनि बागै बबागरा थांगै माननिनि बागै बबागरा हनै कायसा रचामु आंकारिखा नरक तमुंग न आर चामु नुगिया खंकाय नर आनि YouTube चैनल न विजिट खायमानो त नाय मानो लास्ट कयमुं ताय तिप्रा हास्तेव तिप्रा सारक न ताय गलगै तंनाय ताय सिने कल्चर ताय हुकुमु मुकुमु नाय तंनाय ताय रिगै तंनाय आस्ता आस्ता गलगै तंनाय दन ताम कक कचार मुचुं ताय बबागारनि मेसेज ताम तंनाय बबागारना अ दुइते मेसेज मिलवै बबागार आं तां मेसेज नाय तां हिमालय बबागार जों नायखै दङ आनि बन मेसेज ना आनि कोन फान करै ते आनि बसुबान नलेज करै हाइफन लुकुरन सां कायसा मेसेज नाय नरक तमुंग न निनि साक न तिप्रासानि मानसु काय निनि थिनांनि चाति निनि जेनेरेशन जि न्यू जेनेरेशन जे फाइनाय बन तमुंग न नों अ संसार काहाम खाय नायकलि तनमु चंगाय आसनो कक सानाय नर बबागारन चुबादि बबागारन लगिरदि तां हिमालय पाल हंगै साल बबागारा साचुं काफ्राय तंगलाक जों जतन पाल बक्सा खायै साल मांगनाय ताय कप्लाय चिं सालजांनाय बबागारन बिसिंतै हामबाय